लोगोफोर माबोरै दं? जोंथ' दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। नैबेथिंजाय आंहा दायो नारें जानो लादों आरोना। ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर। ओमफ्राय बे नारेंखौ हरदोंमोन आंनि लोगो लाहानि आइया। ओरैबायदि गिदिर गिदिर हरदोंमोन आरोना थाइथाम। ओमफ्राय नैथिंजाय बानलु लादों। माने एकदम नुनानै थानो हाथाराखै आरोना सान्दुं गोसाजों। एसे गरमबो गोलैहांबायना लोगोफोर। जोंनिथिंजाय एसे गरम जाहांबाय आरो सान्दुं दिनाबो लावबाय। माने खुदै गजोब्बाय आरो। मा होनो सिख्ला समावथ' ओरैबायदि जायोमोन। दायो एसे खमायबाय आरोना। आरो दायो एसे बर्थमान देहाफ्राबो थिग नङा नालाय, ओंखायनो जानायखौ एसे माने नारेंफोर नुबा होमबाबो जानो लुगैयो आरोना लोगोफोर। नैथिंजाय आङो मोजाङै हानानै लाबाय आरोना। ओमफ्राय बिबोनां दङ सासे, बेखौ जानो लोगो लादों आरोना। हारसिंबाथाय नारेंफोरखौ माने जिखुनु गोखै बुस्थुखौनो हारसिं जानो लुगैया आरोना, मोजां मोना। लोगोफोरजों जमा जाबासो माने इन्टारेस्ट नाङो आरोना लोगोफोर। नैथिंजाय आङो बानलु गुन्दैबो लाखादोंमोन। ओमफ्राय आरो बानलु गोथांबो, माने ओरैबायदि बानलु गोसा होनानै जानो लुगैदों आरोना आङो। माने खुदै गनायनानै थानो हाथारला, माला मोनजागोन जागासिनो आरो। सोर आं बायदि माने नारेंफोर जानो इदि गोखै जानो मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो लोगोफोर। आं हले गोखै होनबाथाय माने खुदैयानो गखायो आरोना, थानो हाखाया। नाथाय बिदैया ओरैबायदि जेम जेम जाखादों आरोना लोगोफोर। जाना नायग्रोनोसै दे। ओरैबायदि गोखैमोन, खिन्थु ओरैबायदि बिदैबो दङमोन आरोना। बिदिनो बिबोनांनोबो हरबाय आङो एसे। ओमफ्राय नै बिदैखौ नुदों दा लोगोफोर, माबायदि बिदै। आं जाना लाग्रोनोसै दे लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो नै माबायदि लोगोफोर। ओरैबायदि टेस्टि खामोन आरोना। बानलुखौबो गोजा गोजा होखादों, होमबासो मिलायो नालाय। आङो दाबो इदिट खालामनायाव माने ओरैबायदि खुदै गगासिनो आरोना लोगोफोर, जानो लुगैनानैनो। नोंथांमोना सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। आं जाना लाग्रोनोसै, ओरैबायदि गोखै। बिबोनाङा होनगासिनो सब जाजोबनोसै नामा नोङो एफा बुरजाखौनो। ओमफ्राय आं आरो गोखैबाथाय गारनायाव गैया आरोना। जाजोबखायो। सिगांबो बिमाजों बिराद रायजायोमोन आं गोखै जानायनि थाखायनो। बिदै जेम जेमनो ओरैबायदि टेस्टिखा लोगोफोर। आङो बिराद गोबाव भिडिअ लाबोआसैमोन आरोना। मानसिफोरनि कमेन्टफोरखौ नायबानो माने बोरैबा मोनसे मोनखायो। ओंखायनो आङो दायो जियानो जा, मानसियाथ' मालाबाबो मालायनि मोजांखौ नायनो हाखायाना लोगोफोर। आंथ' थिगानो दङ, ओमफ्राय बै मानसि कमेन्ट हरग्राफोरासो मानि एसेबां आलौवोथाय। माने गाव गावनि न'खरफोरखौ, गाव गावनि हिनजावफोरखौ थिग खालामनानै लाग्रोबानो जायो, बिनि उनाव बेलेगखौ कमेन्ट हरबानो जायो। गावनि बिदा बिनानाव न'खर संसार गासैखौबो थिग खालामना लाग्रो, बिनि उनावहाय बेलेगखौ कमेन्ट हरनांगौ आरोना लोगोफोर। एथ' गाज्रि गाज्रि